जोबथेसालियाव दङ रन्जन दैमारि सारजों लाफानानै 64 जन दं। डी हारिमु सारनिफ्राय गोदान मोनसे भिडिअ थारैनो एनडिएफबिफ्रा गोजोनाव फैमारबाय नामा आरो सोरबा लिडारफ्रा क्रेडिट लानो नागिरदों नामा गोबांथार खोथा फिन खेबसेबाव गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनायजों लोगोसे खुलुमनायखौ बावहरबावबाय रायजोफोर नैबे देरानिफ्राय दायो आं नोंथांमोननो नैबे फुल भिडिअखौ होलांगोन डी हारिमु बिथां सारा मा बुंदों आरो साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरा बैफोरबायदिनि सायावहाय मा बुंनो सानो जायखौ डी हारिमु सारा बुंदों। दिनै उदालगुरि जिल्ला बारग' एनडिएफबिआ बारग' एक्स एनडिएफबि इउनाइटेड फार्मा उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय जेसेबां बारग' एनडिएफबिफोर दङ बिथांमोनखौ लानानै गोथौयै माखासे खोथा बाथ्राफोरखौ सावरायलायनाय जादों। मानो होनोब्ला जोंहा गोबां समयसाफोर दङ। जोङो सुक्तिनि उनावबो गोबां जोंनि एनडिएफबिफ्रा रिहेबिलिटेसन मोनफुंनो हायाखै आरो जायफ्रा मोनदोंब्लाबो बे थोजासे नङा। बेनिखायनो जों सरकारनियाव दाबि खालामबाय थादों जे फैबाय थानाय जि आसाम पुलिसनि रिक्रुटमेन्ट जागोन बेयावबो माखासे जोङो खथा बिगासिनो दङ। लोगोसे जोंहा जि 3rd ग्रेड 4th ग्रेडनि जि बिटिसिआ मोनसे साख्रि होनो हानायनि क्षमता दङ बिनिफ्राय होयो ना स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय माबा मोनसे अथरिटि जों होयो बिथांमोननि खोथा बेखौ जों एपिल खालामबोबाय थादों। बेफोर इसुफोरनि सायाव लानानै जोङो दिनै सावरायदों आरो बेबायदि इसुखौ लानानै जों सावरायबोगासिनो दङ। थांनाय 3 बोसोर 4 बोसोरखौ जोङो नेबाय जायफोरा खुंथायाव दङमोन जायफोरा सरकाराव दङमोन बिथांमोनखौ जोङो नेबोबाय जे जोंनि जेसेबांखिनि हमायसा दङ बे हमायसाखौ बर' जातिनि हमायसा होनना नाजावना लानानै बे हमायसाखौ समाधान खालामनांगौ होनना जों एपिलबो खालामबोबाय मावबोगोनदां होननानै जोङो नेबोबायबो नाथाय दिनैसिम मावफुंना होनायखौ जों नुवाखैसै। नंगौ स्टेट गभर्नमेन्टआ 3 मानसिफोरनो दायित्व होदोंमोन जेरै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' आरो डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी इएम फेरेंगा बिथांमोन 3खौ एपइन्ट खालामदोंमोन स्टेट गभर्नमेन्टआ जे एनडिएफबिनि जेसेबां स्टेन्डिं इसुफोर दङ बे इसुफोरखौ समाधान खालामनो थाखाय बिथांमोननो दायित्व होनाय जादोंमोन। नाथाय फेलार बे 4 बोसोराव बिथांमोना ससेबो मावनानै देखायासै आरो जोंनि जि इसुफोर बारग' एनडिएफबिनि जि समायसा इसुफोर दङ बेखौ अबेबा केसेरबारियाव गारना दोननायखौसो जों नुबाय। बेनिखायनो जों दिनै खनखांफिननानै बे जोंनि जिखिनि स्टेन्डिं इसुफोर दङ बिनि सायाव खामानि मावगासिनो दङ। जेलाव थानाय एनडिएफबिफोरखौ उदां अख्राङाव लाबोनो थाखाय जों नाजागासिनो जेसेबां बारग' एनडिएफबिनि केस दङ बेफोर केसफोरखौ उइथड्र खालामनायनि थाखाय जों खामानि मावगासिनो। जेसेबां मुंख्लं न'खरफोर दङ बे न'खरफोरनो अनसुंथाइ होनांगौ बिनि थाखायबो जों खामानि मावगासिनो आरो जोङो मावलांबाय थागोन। नाथाय जों जि बे जोंनि इसुनि सायाव जि खामानि मावदों दिनै सोरबा जायफ्रा बेफोर इसुफोरखौ केसेरबारियाव गारनानै दोनग्राफोरा दिनै एलार्जि जादों मेगन सादों आरो दुखु मोनदों जायनि थाखाय दिनै जोंनि खौसेथिखौ नायनो हाया जादों सहायनो हायाखै बिथांमोना जोंनि इउनाइटेड फार्म अफ एक्स एनडिएफबिखौ पिस बोफ्लेनो नागिरदों। जाय व्यक्तिफोरा एनडिएफबिखौ बैखिनि समायनिफ्राय बोफ्लेबोबाय गावस्रा होबोबाय बै व्यक्तिफोरानो दिनै आरो जों गथायसे जानानै थानायखौ नायनो हाया जादों आरो जोंनि इउनाइटेड फार्म अफ एक्स एनडिएफबिखौ बोफ्लेनो नागिरदों। बे राजखान्थियारिफ्रा राजखान्थिखौ गेलेखागोन गेलेथों नाथाय आं खावलायगोन जोंनि बारग' एनडिएफबि बिथांमोनखौ जे नोंथांमोना धैर्य हम राजखान्थिनि प्रलबनसाव राजखान्थिनि माबा मोनसे लुब देखायनायाव जे नोंथांमोना दोलोखौ नागारनानै थाङा। जोङो नुबोदों जाय मेन्दाया दोलोखौ नागारो बे मेन्दाया महाबा मुसा लख्राजों जाजाहैखायोखा। बेनिखायनो जाहाथे दोलोखौ नागारनानै थाङा जोंनि इसुनि सायाव जों गसंनानै खामानि मावगोन आरो फैबाय थानाय समावहा जों जोंनि गासै हमायसाखौ समाधान खालामनानै लानो हागोन। बेनिखायनो आं खावलायदों जाय राजखान्थियारिफ्रा इउनाइटेड फार्मखौ लानानै राजखान्थि गेलेनो नागिरदों नोंथांमोना बिनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो जाय जोंनि बारग' एनडिएफबिफोर नोंथांमोनाबो बुजिदो जोंहा जिहेतु इसुसफोर दङ जोङो जि खामानिखौ दायो मावबाय थादों बे राजखान्थि नङा जोङो जोंनि इसुनि सायावसो खामानि मावगासिनो दङ। बेनिखायनो राजखान्थियारिफ्रा राजखान्थिखौ गेलेखागोन बेनिखायनो नोंथांमोना जाहाथे गेलेजाया
गोसोखौ हमथानानै जोंनि इसुनि सायाव जाहाथे खामानि मावनो ज' थालायो, जोंखौ बोलो होयो आरो जोंखौ सहाय होयो, बेखौसो आं अनुरद खालामहरगोन। एकर्डनि सायाव मा बुंनांगौ बेखौ जथेस्थ' सम बारलांबाय आरो गोबां सान्थौगिरिफ्रा गोबां खेंफोरथि होलांबाय। सोरबा डक्टरेट खालामनाय, सोरबा सान्थौगिरि, सोरबा थुनलाइगिरि, सोरबा हारि सिबियारि आलादा आलादायै बिटिआर गोरोबथानि सोमोन्दै गोबां बिबुंथिफोरखौ होलांबाय। आरो आं बारग' एनडिएफबि हिसाबै नैबे एक्सपिरियेन्सखौ नुनानै बै समाव जि बुंदों आरो दाबो आं बेखौनो बुंगोन। जों एक्सपिरियेन्सजों लोगोसे दायोबो मोन्दांथिबाय जि बिटिआर एकर्ड बा सुक्ति, एक्सुवेलि बे एकर्ड नङा, बे एग्रिमेन्ट, पिस एग्रिमेन्ट होनना बुंदों जेराव। आरो बे पिस एग्रिमेन्ट होनना बुंनाय लोगो लोगोनो बे एग्रिमेन्टआ जायफोरा असान्थि एबा हाथियार लानानै संग्राम खालामो, बेजों बे पिस एग्रिमेन्टखौ खालामनाय जायो। लामायाव जथेनानै जोंनो आलादा बर'लेण्ड नांगौ होनग्राफोरदों बेखौ पिस एग्रिमेन्ट जाया। पिस एग्रिमेन्टखौ आखायाव हाथियार लानानै संग्राम खालामग्रादों खालामनाय जायो। दा बे पिस एग्रिमेन्टआ जि जालांबाय, नाथाय बेयाव लिरखांजानानै थानाय दफाफोरखौ जोङो मोगथां महराव मावफुंनायखौ दिनैसिमबो नुवासै। मानोना बैखिनि समायावनो जोङो बुंखादोंमोन जे बेयो मोनसे इलेक्सननि मेनिफेस्ट'सो होनना, प्रमद बर'नि इलेक्सननि मेनिफेस्ट'सो होनना जोङो बुंखादोंमोन। दिनैबो बे मोगथां महरावनो दिनै बेनो नुजाबाय जे सुक्तियाव लिरना थानाय मोनसेबो दफाफ्रा दिनै मावफुंजायाखिसै। सेन्ट्रेल इउनिभारसिटि होन, रेलवे पस्ट फेक्टरि होन, अनेक लिरनाय दंमोन बेयाव, दिनैसिमथ' जों मावफुंनायखौ नुवाखै। बेयाव मावफुंदों होनना बुङोबा एनडिएफबिनि केम्पखौ डिसबेन्ड खालामदों, बिनि अनगायैथ' जेबो गैया। बिनि अनगायै जेबो मावफुंनाय जायाखै बेयाव। आरो बे सुक्तिनि गेजेरजों जे जेलाव थानायफ्रा उदां जानांगौमोन, बेबोथ' गैया। एरिया एक्सटेनसन जानांगौमोन, बेबो गैया। 60टा समस्ति जानांगौमोन, बेबो गैया। जेबो गैया बेयावहा। बेनिखायनो जों बुंबाय थादों बे बिटिआर सुक्तिनि दफाफोरखौ लानानै बे दफाफोरा प्रमद बर'नि इलेक्सननि मेनिफेस्ट'सोमोन होनना जों सिगांबो बुंबोदों, दाबो बेखौनो आं बुंगोन। नंगौ, जोङो जोंनि इयुन जोलैखौ जोंनो फोरोंलांनांगोन। जोंनो गोग्गो जोंनि उन जोलैखौ, जेनेरेसनखौ दानानै होलांनांगोन। नाथाय जोङो खोनायो मबेबा समाव जायफोरखौ मानसिफ्रा अनार होयो, सनमान खालामो, सनमान खालामनानै मोनसे पजिसनाव दोनदों। सोरखौबा EM बानायना दोनदों, सोरखौबा चिफ डिपुटि चिफ बानायदों, सोरखौबा मन्त्रि बानायदों, MLA बानायदों, MCLA बानायदों, लिडार होननानै रायजोआनो बानायदों। नाथाय रायजोआ लिडार बानायदों, बिथांमोना गावनि खुगाखौनो हमथानो हायैफोरखौ जों नुदों। जोंनि जेनेरेसनखौ जिबायदि जोङो फोरोंलांनांगौ, बिनिफ्राय जों फेलार जानायखौ जोङो नुदों। बेनिखाय आं बेखौसो खावलायगोन, जाय बेक्तिफ्रा मिडियायाव फैयो, जेन गनाय जाथावना बाथ्राफोरखौ बुङो, जेन बयबो गावनि बिमा बिफाजों थाफानानै बा गावनि गथ'फोरखौ लाफानानै जेन जोंनि मिडियाफोरखौ नायनो हायो। बेबायदि नायनो हाथावना अबस्थायाव खोथा बाथ्राफोरखौ बुंनो थाखाय आं खावलायगोन। आरो बेबायदि स्लां लेंगुवेजफोर बाहायनायफोरनिफ्राय जों गोजानाव थागोन, नङाब्ला जोंखौ मुगैगोन। जोंखौ जाथि हिसाबै जों मुगैजागोन, जों हारि हिसाबै मुगैजागोन, आरो जोंनि जेनेरेसना गाज्रि जालांगोन। आंथ' नुबाय थादों जे ओरैबायदि बाथ्राफोरखौ बुंदों, जोंनि खुगानिफ्राय ओंखारनो समाया ओरैबायदिसिम जाहैदों, सोरखौबा सैमा अमा बुंनो नागिरलाय लांदों। अब्ला फैबाय थानाय जेनेरेसनाव जोंनि उन जेनेरेसना मा सोलोंगोन? आदा बाजै लिंनो बावगारनानै सोरखौबा सैमा अमासो बुंग्रा जाहैगोन। सैमा अमाखौनो सोमोन्दोसो बाहायग्रा जाहैगोन। ओइ सैमा, ओइ मोसौ होनना बाहायग्रा जाहैगोन जोंनि जेनेरेसना।